हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय ओमफ्राय आङो गुजुबाय थादों गाराङा बोरैबा जादों ओमफ्राय बे भिडिअआ सनिबार मोनानि आरोना ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ बाबुखौ एसे लेखा फोरोंदों रोङाबाबो हेनाखौ फुनबाय नै आंहा दिनै ओमफ्राय गस्लायाव नांलायलायबाय आं दुगैयाखै खनसेनो दुगैखासिगोन होननानै ओमफ्राय आं जाखांबाय ओमफ्राय सासेया दासो जादों बाबुआ उन्दुदों सासेया ओंखाम जाबाय ओमफ्राय खुरना होबाय ओमफ्राय खनसेबाव ओंखाम नांगोना नाङा होबावनानै ओमफ्राय आं दुगैहैनोसै बाहेराव जादों बेहाय नै दिनै अखा हाहां जादों बोथोरानो नै मनिषा कइराला एक्ट्रेस साहाखौ लोंग्रोनो नागिरबाय आङो बाबुआ मेथाइ जानो दस्रा मेथाइ जानो होननानै लेंलांथारबाय आं लोंग्रोबाय बेयो उन्दैया लोङानो मालाय बे गाइखेर साहासो लोंलायो लाल साहाखौ मोजां मोनानो हानाय मोनाखै ओमफ्राय जि साउन्ड जायो नामा जोंनिया थिङा हो ना अखाखौ बारा हानाय मोनाखै माथो आं बेयाव जिरायना थादों नै हारसिं ओमफ्राय जायगाया एसे अखा हानानै मारैबा जादों लेथ्रानो इसोरो बैहाय जिरायदों गबाय बेल सेल गना फैजोबदोंमोन दिनै बेना माबाना होबाय आङो ओमफ्राय भिडिअखौबो बेखिनियावनो दोनसै जों थांबाय थानोसै फिरफिलजों जायफोरा नायबाय बिसिनिसिम थेंकिउ स' माच गाबोनजों समफोरजों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय